हेलौ गाइस नै जों गोबाव समनि उनाव दिनैसो इउटुबाव भिडिअ होफिनसिगोन जों दे बुंना हो मा बानायगासिनो जों दा अमा आसारनि थाखाय लाहार फाहार खालामबाय दं काटिं बानायगासिनो रुना लानानै हागासिनो दोङो काटिं बानायबाय दं काटिं खालामगासिनो दोङो माने जोङो अमा आसारनि गोदान बिजनेस खुलिनो नागिरदों जों बेनिखायनो दा अमा माबागासिनो नै काटिं बिबार लाखाजोब्बाय काटिं खालामगासिनो माने ओमफ्राय नैखिन आरो खाराया गुदुं जागासिनो दं नै माने जोङो बोसोरसेयानो जानोसै खोमा ना भिडिअ होयिया ना बोसोर बारबाय बोसोर बारबाय खोमा ओमफ्राय जों भाबिबाय आरो ओमफ्राय भिडिअ सिडिअ एंगारफिननोसै दे माबा मोनसे खालामनो नागिरदों नालाय इउटुबाव बेफोरखौनो होबाय थाफिननोसै नालाय मानसिफोराबो नायथोसै अमाया गोदोरद्राय जादों ना फिसाद्राय जादों बुंबानो जाबाय नायनानै बेखौ माने आसारनि थाखाय हागासिनो अनलाइनाव अर्डार खालामनो हागोन दे इन्सटाग्रामाव अनलाइन खालामनो हागोन दायो भिडिअ जोबनायनि उनाव होनो हाजोबगोन दे सबखौबो दा नै नायलांबाय थादो लिंकआव डिसक्रिपसनाव लिंक थागोन फानलुआ आरो बेखिनिया आलौनाया खम जाबाय नै बेबो दोङो नै जोंना बन सुखांगासिनो दोङो अर सुखांगासिनो दोङो सब रेडि जाजोबखाबाय नै फानलु खेबजांगो नांबावगोन नामाबा जागोन दे बोरै नांगौबा होगोन नास्ता अरानो जोंखांनो नागिराखै जोंनिया नै खै पेकेट बेसे ग्राम आसार ओंखारो मिथिला आरो बेदरखौ 3 किल' लाबोदोंमोन मा नांगौ नोंलाय हा मिमि मा नांगौ इयो नै आगमार्क मास्टार्ड अइल नामा हाना हो नै थावखौ होबाय अर जोंखांलायनो नागिरदों दखंलाय जागोन दे थाव होबाय बेदरखौ फ्राय खालामग्रोगोन दा ओइ खोन्थानो बावगारदो दिसुन नोङो नै इखिजाय मा दंबावो इयाव पाउडार मस्ला गैयामोन बेफोर पाउडारफोरालाय थाखागोन नैफोरो माबा दोङो इफोरो जिरा पाउडार जिरा दुन्दिया सुन्दिया सब दोङो इफोराव माने सब होगोन जोङो नै इयाव आरो माबा दंबावोसो मोनसे थेमानिया इयाव आरो मोनसे बुस्थु दंबावो जागोनलै सब खोथिलायना सेक्रेट मस्ला इयो सिक्रेट मस्ला ना मा होनो दोनथ'दो इयावनो दाउफोराबो नायाखैमोन एक मासे दानो होखानानै थाव सौदोङो दखं गथा फ्राय फ्राय खालामनांगौबा नांखागोनानो थावा आंनि माथोआव होजोबबाबो जायो एखना हाव एक्सट्रा थाव होलायनांला नों इनो लोमखाना थागोन एक्सट्रा थाव होखाया जोंनाव होनो बदिया नांबावगोन बायदि मोनदों आं सोरानो नामा इखो ओमफ्राय ओंखाराबा दा थाव बायबांला थाव नांखागोलै मिमि ओइ बेदर जानो नोंबो नै बेदरखौ होनोसै जोङो लागायो
थाव ओंखारजोब्बाय नै बेदरा नै बेनो अमाफोराव इमान आसलथे थाव होसेयाबाबो जायो ना नै नुवाखै इमान बुरजा बेदर लाबाय एवै एवै हायै हायै बेसे जाफैखो बेनिखायनो माने बाहाय दामफोरखौ मिलायनाय बायदि लानांगौ आरो ना माने जाहैया माने बाजेटआ मिलायहैया दाम गोलैयो बेनिखायनो दाम गोलैखायो आरो बेखिनि पेकिं सेकिं थायो बेखिनि बहुद खरसा थायो आसलथे ना डिलिभारि चार्ज मस्ला मस्लि थाव बननि खरसा हमबावबाथ' नायलांबाय थादों नै दा नै गाइस फाइनाल लुक जासिगोन गुदुंदो नै गाइस नायगोन गोजां बोथोराव नायाखैमोन नै इमान बुरजा बेदरा बोरै किल' जाखो मुला मानो फैफिननाय ना होनलाय दाम गोलैयो आरो आसार होननाय बुस्थुफोरा मेहनतबो दं खरसाबो दं नै गाइस नायलांबाय थादो नै जासिगोन माने दसे उनाव नै गाइस जाबाय जोंनिया माला मोजां नुदों नालाय बया मोदोमखादो न' बरिया मार साफा मोदोमदो जाथावथाव नै थावदो ओंखाम गुदुङाव लगायबाय जाय जायनो नांगो अर्डार होबानो जाबाय माला बाहायल' दे गाइसमोन थाबनो अर्डार होबा मोननाय नङा आरो दा जों बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा दिनै ना माने दिनैनिफ्राय जों इउटुबखौ स्टार्ट खालामफिनबाय आरो ना दे बाय बाय ला बाय बाय गाइस